मेट्रिक पास जानायनि बिराद जाबथिंदों जोङो नै थफ्ला थफ्लाबो लाना फैलायलांबाय दाउदै बियो नङालै आइटिसो आरो थांलायनोसै न'खरसे ना हानाव जाय दिनै खिथालायनाय खामना लागोन जोङो बिदिखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो नायनानै मोजां मोनोब्लाथाय लाइक कमेन्ट आरो लोगोसे साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरो थ' बिदिब्ला भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामनोसै इउटिउबार नै बे लोगोखौ साबस्क्राइब खालामना हो दे सापर्ट खालामो बिथांनि चेनेलखौ सापर्ट खालामना हो एसे लाइक खालामना हो शेयार खालामना हो बिथाङा एसे डेभेलप जानाय बायदि आरो मोजां नोंसोरनि भिडिअफोर लाबोनो हानाय बायदि नायलांबाय थादो बिदिब्ला नांथ'आ आरो ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बाय बाय